आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बे उदालगुरि फरायसालिमानिनो जे मोनसे सावरायग्रा खथा बावहाय बिबार लाइसिनि 100 बोसोर जि मोनसे फालिथायखौ दिनै बेवहाय फालिदों। बेनि थाखाय आङो बर' थुनलाइ आफादखौ बर' कौशल मोनसेखौ आं खुंथायनि जानानै आरो दिनैहाय नुजाफैनानैहाय बिबार लाइसिनि जि मोनसे आगान बे माने बिसम्बिखौ बेखेवनायनि खाबु होनायनि थाखाय बर' थुनलाइ आफादनिसिम आङो आंनिफ्राय गिबियाव साबायखर बावनाय जाबाय। आङो बेखौनो बुंनो लुबैगोन दिनैहाय बर' थुनलाइनि माइल खुन्थिया होनोब्ला जोङो बिबार लाइसिखौनो बुंनांगोन आरो बिबार लाइसिनि गेजेरजों बै समनि बर' थुनलाइखौ बा बर' रावनि फारसे जायफ्रा सांग्रांमोन साग्रिदमोन आरो इयुनखौ नाहरनानै हाबा मावदोंमोन बिथांमोननि गेजेराव आङो बेखौनो नुहुरदोंमोन जे बिथांमोना हारिनि थाखाय खोब सांग्रांमोन आरो बर' रावनि जेंनाफोरखौ लानानै बा बर' रावनि दावगानायखौ लानानै बिथांमोना सानोमोन, समाजनि बाथ्राखौ सानोमोन। मानगोनां सतिश चन्द्र बसुमतारिनि दैदेननायावनो बिबार लाइसिखौ सुजुनानै फोसावनाय जादोंमोन आरो थांनाय इं 1922 मायथाइयाव दिनैहाय 2022 मायथाइ 100 बोसोर बाबेनबायखौनो बुंनांसिगोन। दा बुंनो थाङोबा बिबार लाइसियानो बर' थुनलाइनि गुबै बा माने गिबि फुंखा होननानै जों बुंनांगोन आरो बेनि गेजेरजोंनो बर' थुनलाइनि सोरजिनायनि जे मोनसे दाहार बा दैथुन बे बोहैबोदों बेखौ बुंनांगोन। आरो दिनैबो जोङो थांनाय बै समनि बाथ्राफोरखौ गोसोखांहरनानै गोजामखौ जोङो बिदिन्थि हिसाबै लानानैहाय आथिखालखौ जोंहा मोजां खालामनो बिबान दं आरो आथिखालखौ जों मोजां खालामनो हायोबासो इयुना गोजों जाहैगोन होनना जों बुंनो हायो। ओंखायनो आंहा बेखौनो बुंनो सानगोन आङो दिनैनि गोदान सोदोमस्रि बारनाय मुगायाव जोङो बर' थुनलाइखौ लानानै जि खामानिखौ मावगासिनो दङ दाबो बेखौ लानानै जों जाफुंसारबाय होननानै गोग्गाना लानो हानाय सम फैयाखै। दाबो गोबां मावनांगौ दङ, गोबां जेंना जेंसि दंबावो। बेखौ बर' थुनलाइनि गेजेरजों बर' फरायसा आफादनि गेजेरजों बर'नि माहारिनि दुथुमफोरनि गेजेरजों बेखौ रैखा खालामनांगोन आरो मावलांबाय थानांगोन। आं बुंनो लुबैदों जे जोंनि गेजेराव दाबो रावखौ जोङो स्र' स्र' बुंनो हायाखै, रोखायै बुंनो हायाखै। दाबो जोंनि बाथ्रा बाहायनाय सोदोब बाहायनाय बेफोराव गोबां जेंना नुजानाय नुयो आरो जोङो अनजिमा साननायानो जा, सोमोन्दो लानाय बाथ्रायानो जा, सोदोब बाहायनाय बाथ्रायानो जा, बेवहाय गोबां जेंना जोङो नुबाय थानाय बे जोंनि नोजोराव फैयो। दा जोङो गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों मालाबा बेखौबो आं नोजोर होबोदों बे खौरां बिजोंखौ मोगा मोगि रायलायनायाव मोनफा मोननै गोरोन्थि लानाया आलादा बाथ्रा, नाथाय लिरनानै जेब्ला फरायहरो बे लिरनानै फरायनाया गोरोन्थि जायोबा बेखौहाय जोङो बोरैहाय रैखा खालामनो हायो बेनि फारसे एसे सांग्रां जानांगौ बायदि आं सानो आरोखि। जायखि जाया बिथांमोन बिहोमा होलांनायानो दिनैनि समनि बर' थुनलाइनि बा बर' रावनि मोनसे जि मावनो गोनां बा जोंनि जाफुंनायनि जे लामायाव आगान सुरदों बेयो इयुनाव जाफुंसार जाहैथों। गुरुदेब कालिचरन ब्रह्मनिफ्राय हमनानै सतिश चन्द्र बसुमतारिमोननि बाथ्रा आरो बिदिनो प्रमद चन्द्र ब्रह्मनि बाथ्राखौ बुङोबा, मदाराम ब्रह्मनि बाथ्राखौ बुङोबा, लोगोसे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बाथ्राखौ बुङोबा बर' हारिखौ जौगासारगोन हारि दानायजों लोगोसे बर' रावा भारत संबिजिरनि 90 फारियाव हाबनायखौ जों बिथा खालामनानै बर' रावखौ बुहुमाव गेवलांसारनायनि जि मोनसे हाबाफारि बेखौ जोङो जाफुंहोनो थाखाय नाजालांबाय थानांगौ, बयबो बिबान लानांगोन, खौसेयै जोङो हाबा मावनांगोन। अब्लानो दिनै नङा गाबोन सानसे माब्लाबा जाफुंसार जागोन बेखौ जों मिजिंथिनो हायो।